नों आफानि मुङै बिबार दायनैसो लानानै खुलुमबाय सिबिबाय हे आफा राहानि गिरि नों मिथियै जेबो गैया बेखायनो नों आफानि खाथियाव आंनि गोहो आंनि साननाय हनाय आंनि त्रिपुरा रायजोनि बाय बाहागि गथ' गथाय बिमा बिफा फिसा थानो हायो गासैबो त्रिपुरि रायजोफोरनि थाखाय आङो मोजाङै मोजां खामानि आरज गाबबाय दहाय आफा राहानि दहाय This way as a temple, we keep it inside here. अब्ला आफाइसिन खाथियावनि आथिखालनि राजा प्रद्युत बिक्रम माणिक्य देबबर्मा बिथाङा जोंनि क'क्राझाराव बेरायनो फैदों बिथांखौ गावनिनो मानसि होननानै आजावनानै लायो बिथाङाबो जोंखौ बर'फोरखौ जाहाथे बाख्रिबाय आरो बिथाङा जि उद्देश्य लानानै बा गावनि रायजोआव गासैबो बाथ्राफोरखौ लानानै बिथाङा जाहाथे गावनि जायगायाव गोहोगोरा हे आफा आनान गसाइ बोराइ बाथौ दिनै बिथांखौ नों जेरावखि थाया मानो जोंनि गाबज्रिनाय जोंनि बुंनाय गासैखौबो नों आफाया खोनासंदो आरो बिथाङा जाहाथे मोजाङै मोजां गावनि जायगायाव थांफिननानै मोजाङै मोजां रायजो जानो हायो बेखौबो नों आंनि खाथियाव जाहाथे बे लामा सामा जेबो अनिस्त' जायाजासेनो गावनि इसे फिसाजों मोजाङै मोजां फालिहोनो हायो बेनिफ्राय नों आफा इसोरनाव आं गाबखौबाय दहाय क'क्राझार सहरनि